बुरजा फैसा हाबनायाव जोंखौ दाननानै होजोब्बाय। नांगोलनो भट होआ नंबा नैबे बिदिनि गेजेरजों नुलांगोन नोंसोर जाहोना मा मानो बेबायदि बुंदों गोबां मिन्थिखागौ मानो बेबायदि बुंदों रायजोफोर जिखुनु जाया नैबे भिडिअखौ नायलांग्रोदो बेनि उनाव नोंसोर मा सानो नंबा नैबे गामिनि रायजो राजाफोर नंबा दुखुथिया आबै आबौ आबैमोन नंबा आयंमोन मानो बेबायदि खोथा बुंखो दानि MLA इलेक्सनाव नंबा नांगोलनो भट होआ खोथाया मा जाहोननि थाखाय नंबा रायजोफोर नोंसोर भिडिअखौ नायलांदो नंबा बुजिनाय नङा आरो सोरबा सोरबा मिन्थिखाबायबो जानांगौ गुबुननि चेनेलावबो नुबाय जानो हागौ रायजोफोर जेखुनु नायलांदो जुदि नोंसोर गोदानबा फिसा साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय आरो शेयार खालामना होदो आरो नैबे आयंमोन आबैमोन होननाय खोथाया नंगौना नङा कमेन्ट हरबानो जाबाय नंबा रायजोफोर होमबा भिडिअखौ नायलांदो नायलांनानै नोंसोर मोजां मोनसे कमेन्ट हरबानो जाबाय रायजोफोर बे बुरजा फैसा हाबनायाव जोंखौ दाननानै होजोब्बाय गामिनि माबा चेयारमेनफ्राबो फटक बायदिसिना बिना लांबाय जोंखौ मोनफिनगोन होननानै थगायनानै लांदों आरो ओमफ्राय लांनानै दाननानैसो हैजोब्बाय दाननानै गोजानाव सोजोब्बाय गावसिनाव जोंनि नामफोरखौ बे चेयारमेनफ्रानो दानबाय गामिनानो देवानिफ्रा BPF सरखारानो दानबाय ओमफ्राय बे BPF सरखारनि नेताफ्रानो दानजोब्बाय दा ओमफ्राय दा जोङो रागा जोंबाय नायबाय जोङो फैसा हाबदों होननायखाय दा नोंसोर नायनानै मोनला नोंसिनि नामफ्रा गैला नोंसोर गोदो जाखाजोबनाय हागौ जानानै नोंसोर ना बेदर जानानै फुंबाय जों दा फुंनांसिगौ बेबादि होनबाय आरो मा दा मोनखाला होननानै जोंखौ रायो ओमफ्राय होनबालाय जों मोना नालाय जों थाबाय रागा जोंनानै खाथि खालानि रान्दिफोरखौबो दानजोब्बाय आंनि लोगोफोर बेखौ नुबाय नंबा रायजोफोर नंगौ आबै आयंमोन बुंनाय खोथाया नंगौ गोबां रायजो राजाफ्रा मोनाखै नंबा गोबां रायजो राजाफोरनि उरुन्दै नंबा मोनग्रा एकाउन्टफोरखौ दानना होदों जिखुनु रायजोफोर जाय सुबुंफोरा सिगांनि समाव मोनबाय थायोमोन नंबा दा मोनला आरो जाय मोनाखै सोरबा सोरबाथ' मोनखायाखै बिनि फारसे नोंसोर मा बुंनो सानो नंबा रायजोफोर आरो उननि समाव दानि BTCनि सरकार BPF सरकारा मा एक्सन लागोन बिनि फारसे मा सानो उननि समावसो जों नुसिगोन रायजोफोर नोंसोर बेफोरनि फारसे मा सानो मोनसे मोजां कमेन्ट हरबानो जाबाय दिनै भिडिअआ एसेनोसै माबाफोर भुल जादोंबा निमाहा होदो नोंसोर नैबे फैगोन इलेक्सनाव सोरखौ इलेक्सनाव देरहाहोनो लुबैदों नैबे कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरबानो जाबाय रायजोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै गोरोन्थि जादोंबा निमाहा होदो रायजोफोरा रायजोफोर जाय साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय।